दुखु मोनथाबना थानो हाबायना बियो आंखौ जेसेबां दुखु मोना मोनथों आं बेखौ बेसेबांनो बुरखायबायानो थागोन। आं एसेबां गले गले निमाहा बिबाय थाबाय, गोरोबनो नाजाबाय, थेवबो बियो गंग्लायाखैनो ना। सोरांस्रि, नोंखौ खुसि खालामथारनो आंनियाव गोबां सोलो दङ। जेरै गाज्रियावबो आंहा सोलो दङ, बेबायदिनो आंहा मोजाङावबो सोलो दङ। नों आंखौ बोराबबालाय मा जानो, नोंखौ दिनैनो आंगो खालामना लाफिनथारगोन आं। माम्मा। मा जाखो बेटा? मा नांगौ नोंनोलाय? माम्मा, आंनो जेबो नाङा। आं नोंनोसो मालायनिफ्राय खावना लाबोनानै होफैनो फैदों। एफा गोसा गोसा बुङो नामा? सोरबा खोनाबा मा बुंनांगौ? सिरि सिरि था बाबा, सिरि सिरि था। मा खावना लाबोखो नोङो? सोरहानि? मा बुस्थु बाबा? जाग्रा ना गानग्रा ना मा? लामा सेराव लामनानै दोनबाय थादोंमोन। फालि मोजां नुनानै नोंनो खावना लाना फैबाय आं मामा। साबायस बेटा, साबायस। बिमा जेरै फिसा खोथायावनो दंखायोना बाबा। दे बाबा दे, जेखि खालामा खालाम, आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय सानै हयैल' एसे माव आरो, मानसिफोरजों हमजालाबाया। दे बाबा। आं रोंखायो मामा, मोजांनो खावनायफोरखौ। दे बाबा दे, नोंनि नोम्माया माने आं खावगाफ्रोमबो हमजायोना बाबा, नों बिदि हमजानो नाङा दे। आरो नै बाबा, नोंनो खोन्थायाखैना आङो, नोंथ' मिथिया। नोंनि आबैया माने आंनि बिमाया गोदो बिराद थिखावमोननो बेबो। नोंनि आबैनिफ्राय आं सोलोंबाय, आंनिफ्रायथ' नों सोलोंखानांगोन ना बेटा। बाबा थां, आंनि खर'सायाव दोनहै दै। मानसिफोर नुयै बायदि सिरि सिरि लानानै आंनि गान्दु सिङाव सोनानै दोनहै दे, थां। थिग दंथारो माथो फिसाया, आंनिनो हुलु हुला लाजोबखाथारदों। बेखौनोसो आं मालायनो हरफ्लांबायमोन, आंहा लस जागौमोना। नुबाय दा, फिसालाया आंनो फालि गांसे बुथुमना होजेननो रोंबायानो। थिग दं बेटा, थिग दं। बिमा फिसा लुथिजोबनांगौ जों। दे फैला मेन्देला मोनाल' हायो नामा खावलु खावला? बिसोरलाय बांगाल गन्दगलनिफ्रायसो लाबोयो बांसिन खावो। जोंलाय नै बर'जों बर'निखौनो खावबावगोन। बिसिनिख्रुइ बांसिनसो स्मार्टसिन जोंफोरो। अ, आं मा सिन्थायाव दंमोनलाय? सोरांस्रिखौ बुरखायनायनि सिन्थामोन आंहा। नै थांनोसै र'। आयु, माथो दिनै बोथोरा बेसेबा गोजौ सानजौलायलांबाय। आंलाय दिनै मानोथो एसेबां गोदो सोदो उन्दुस्लद लांफ्लांखो दे। खामानिया दाना मा जानांगौ? गम्बा लेथेर फेथेर जानानै दङ बे थुरसि लथा। आयु, आरोथ' सिथ्लाफोरावबो दाउखि खिनानै दंसोयोदां। बेसेबां लेथ्रा जानानै दङ बे। सासे महारानि जोमैयाथ' सिखारबावाखैनो दां दाबो। आंबो ना बिनि खोथाखौल' मानो सानफ्लांबाय थायो, बुंफ्लांबाय थायो। आंनि बे खुगायाबो बिराद गाज्रि जाबाय। आंनि बे सालायखौनो ससे हास'ना लानांसिगोन आङो। साला, बे आंनि सालायाबो, आंनि बे गुस्थियाबो खालि जोमैनि नामाल' फैबाय थायो। हास'ना लाबासो बिनि नामा फैनाय नंला आंनि खुगायाव। बियो जेखि 9टा 10टा 11टा 12टासिम उन्दुआ मानो, उन्दुबाय थाथों। बेजोंलाय आंहा मा लोब्बा दङ? ओरैनोबाबोथ' आंथ' बिसोरजों सोमोन्दोखौनो गारखाबायना। जायखि उन्दुनानै थाबाय थाया मानो, आंथ' सिखारबायना। आंहा आंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावनोसै, मा दं मा गैया नायनानै संनोसै, जानोसै, साफा सुनानै दोननोसै। रावनि थाखायबो संफायाबो दोनफायाबो दरखारबो गैया। गाव गावनि उदै, गाव गावनि आखाइखौ बाहायनानै गावबागाव मावनानै जाथों। वाव! सोरांस्रि, मानो एसेबां थाब सिखारखो नोङो दिनै? नों बायदि मोनदों नामा 9टा 10टा 12टासिम उन्दुनानै थाग्रा आंखौ? दिनै बोरैबासो उन्दुस्लद लांफ्लांनानै एसे लेट जाबाय। बेखौनो नोंहा माबा बुंनो गोनां बाथ्रा जालायबाय? नङा सोरांस्रि। ओइ, नों दानिया मानो खोथा बाथ्रा रायलायनायफोरखौ एसां राखाब रायलायोसै?
हामा सोरांस्रि, बांद्राय राखाब खोथा रायलायनो समाया हिन्जाव मानसिफोरखौ। खिबा खिनानै खिथु सुनो रोङै मानसियासो आंखौ बुजायदों। आंखौ बुजायनो नाङा, नों गावनो बुजायना लाग्रो गावखौनो। हामा सोरांस्रि, नोंथ' एसेबां गियानि हिन्जाव ना? नों बायदि गियानि हिन्जावनि खुगायाव बेफोरबायदि रावा ओंखारनो समायाथ'। नोंथ' गावनि आखल आखु गियानजों लोगोसे बे न'खरनि मानगोनां सनमान गोनां समायना सासे बिहामजोना। नों मानो एसेबां बिदि राखाब खोथा बुंबाय थाखो? नों बिदि राव दा बुं सोरांस्रि, समाया। आरो आंथ' नोंखौ बेसेबां निमाहा बिखो, नोंसो आंखौ निमाहा होआखै। नों आंखौ रागा जोंनानै दङ नालाय, रागानि नोजोरजों नों आंखौ नायदों नालाय, बेनिखायनो नोङो आंखौ दाबो गाज्रि नुगासिनो। नोंनि गोसो गोरबोखौ फिदिंनानै अननाय नोजोरजों आंखौ खनसे नायोब्ला नों आंनि सोलायनायखौ नुनो मोनसिगोन सोरांस्रि। मानसिया सानसे साननै गाज्रि जानो हागौ, नाथाय अरायसम गाज्रियाव थाबाय थाया सोरांस्रि। मानसिया सानसे सोलायो। बिदिब्ला नों सोलायबाय? आं सोलायदों सोलाया आं बुङा। नों नोंनि नोजोरजों आंखौ एसे बिजिरनानै नाय, अब्ला मिथिगोन। आं दाखालहायनिफ्रायनो एसे मोजाङाव फैनाय बायदि आं गावखौनो मोनदों, नाथाय नोंसो बुजिनो नाजाया। एसे गोसोफोरखौ फिदिंनानै नायदो आरो अब्ला मिथिनो मोनसिगोन आं सोलायदोंना सोलाया। जोमैयालाय मा जामारखो मानसियालाय? बेयो मोजां जामारदोंना? ओहो, मिसा बेनि मोजां जानाया। आरो बियो दिनै एसे सिरियासैनो बुंदों माथो बाथ्राफोरखौ। नायनि देलाय एसे, बे बुंनाय बायदि एसे नोजोर होना नायनि बेसेबां सोलायदों, अब्लानो मिथिगोन। सिथ्लाफोराबो माथो साफा जोबसो। सोर मावखो? ना आइयासो बेफोर गासै खामानिखौबो मावजोब्बाय? आंसो आरो जा गोबावजोंसो सिखारनो रोंदों दिनै। ना जोमै फाग्लियासो मावजोब्बाय? दे जायानो मावा मानो मावथोंसै, सिथ्लायाथ' साफा जाबायना। सिथ्ला साफा जानायजों लोगोसे दिनै सानसेया सिथ्लाथ' सिबनो गबायना आं। सोरांस्रि, मानसिया गाज्रि होननानै सब समय एखे गाज्रियावनो थाया। गाज्रि मानसिया बोरैबा सोलायफ्लांनांगौबा फारसेनिफ्रायनो मोजाङैनो सोलायखायो। जेरै आं सोलायबाय। सोरांस्रियाथ' आंखौ दाबो बुजियाखै, मानोना बे आंखौ अननाय नोजोरजों दाबो नायाखैना। दिनैलाय मानोथो बुंनो गोनां जाखो सोरांस्रि? दिनै सानसे सिथ्ला सिबनो गबाय होननानै। गसिगोन, बे बारनिफ्राय नों गबायानो थासिगोन, मानोना आं मोजां जाबायना। फाग्लि सोरांस्रिया बेयावबो फैखागोन बायदि मोनदों आङो। मानो होनोब्ला बेथ' सानफ्रोमबो रुम फोसाबबाय थायोना। दिनै बेयाव हाबफैना हाबफैया, आरो बियो रुमखौ साफा नुनानै मा बुङो, बेनि गोसोआ मा सानो आं नायखोमागोन। माथो दिनै गासै खामानियाबो सिजिल सिरिबाङै जानानै दंजोबथारो। आं दिनै मा नुनो मोनदों? सिथ्ला सिबनो थांबाय, सिथ्लायाबो साफाखा, आरो रुम फोसाबनो फैबाय, रुमाबो साफा जानानै दङ। सोर मावदों बेफोरखौ? बे न'नि मानसिफोराथ' रावबो सासेबो बेफोर खामानिखौ दाङानोमोन। आइखौ बुंनोब्लाबोथ' आइया बेखौ माब्लाबाबो साफा खालामफेरा, टिभिफोरखौ माब्लाबाबो हुगारा। आरो सोर जाथावगौ? जारौ थाब्ला जारौखौ बुंनो हायो, बे साफा खालामबाय देनां होननानै। दाथ' मालाय बेबो हौवा हिनजाव बिमानि न'आवसो आलासि जानो थांदों। सोर जाथावगौ? ना जोमै? थै, जोमैयाखि बेफोरखौ मावग्रा? फोथाय आं जोमै मावदों होननानै। आं गाबोन सबनै नोजोर होसिगोन सोर मावदों बेखौ। सोरांस्रि, बेखौनो होनो खाफालनि लिरनाय। बेखौनो होनो खाफालनि लिरनाय। सोरांस्रि, गोमोदों नङासै नोङो? ओंखाम ओंख्रियाबो मोननानै दंखाजोबखायो। आं दिनै बेफोरखौ
सिमाङावसो नुगासिनो ना मोगथाङावनो जानानै दंमारो? गोमोथाव दिनै आंनि खामानिखौ सोर बिदि मावनानै दोनखो? बबे आकाश पातालनि मोदायफोरा फैनानै मावनानै होखो? मानसि गुबैमासो जाखो ना मोदायसो जाखो हमनोनो हाला आङो। बे ओंखाम ओंख्रिखौखि जाबा थैनाय नङा बे, बोरैबा जुदि मोदायफ्रासो संनानै दोनदोंब्ला। दालाय बे ओंखाम ओंख्रिफोरखौ गारहरनांगौ जाखो ना जानांगौ जाखो? ना सोरगोनि गसायासो आंनि दुखु खस्थ'फोरखौ नुनानै आरफोरखौ थोनहरनानै बेफोरखौ मावहोनानै दोनबाय नामा? मानोथो एसेबां सिंगा सिबाय थाखो आंबालाय? सीसी केमेरायानो दंखायो माथो, बेयाव नायबानो गासै नुजोबखागोन। रेकर्डआव नायहैनोसै र' आङो। हाय सोरांस्रि, सोरांस्रि, नों दिनै सानबाबो सानख'नो हायाखैना? सोर जाथावगौ? नों दिनै आसरित मोनदों नङासै? ना बे फाग्लियासो? माखौ आसरित मोनलाबायनांगौ आंलाय? मोनाखै आं जेखौबो। नों आसरित मोनदों मोना, गोमोदों गोमोआ, आं बेखौ मिथिगौ दे। नों जेराव दङ आंबो बेयावनो दङमोन। आं नोंखौ नायखोमागासिनो ना, नोंखौ आं नुगासिनो। सोरांस्रि, नाङा, सीसी केमेरायाव नायहैलायनो नाङा। आं गावनि खुगाजोंनो नोंखौ बुंगोन। सोरांस्रि, बेफोर नों गासैखौबो नुनायफोरा आंनि खामानि, आं मावजोबदों। आं नोंखौ बुंखादोंमोन ना फुङावनो। अन्नायनि नोजोरजों आंखौ खनसे नाय, अब्ला नों आंखौ सिनाय हागोन, मिन्थि मोनगोन आं सोलायदोंना सोलाया। बिदिब्ला बेफोर गासैबो मावनाया नोंमार आरो? नङा माथो, नङाब्लालाय सोर मावनांगौ जाखो? दानिया नों आंखौ बुजि मोनबाय? नों आंखौ हमनो हाबाय? आं सोलायबायना सोलाया? जोमै, नों सोलायमारबाय आरो? औहाय फाग्लि, सोलायबाय आं। नों सोलायमारथारबाय आरो? मारथारबायहाय, मारथारबाय, सोलायमारथारबाय आं। नों दाबो फोथायाखै आरो? नङाब्लालाय बे ओंखाम ओंख्रि गासैखौबोलाय सोर मावना दोनफैनांगौ आं नङाब्लालाय? आं सोलायबाय माने नोंखौबो अनबाय, बेनिखायनो आं खामानि दामानिफोराव हेफाजाब होबाय आरो। फाग्लिया, दे सोलायबायबाथ' मोजांनि बाथ्रा। नों जुदि सोलायमारथारबायब्लालाय दे जोंहा गोदोनि बायदि अनलायना थाफिनदिनि, ना मा होनो? दिनैनिफ्राय नोंबो आंखौ मेगन सानो नांला, आंबो नोंखौ मेगन साला। जों सानैजों गासै खामानिखौ बेबायदिनो मिलायलायनानै मावनोसै आरो, ना मा होनो? नङा माथो, बिदिनो जानांगौ। दे बिदिब्लालाय राननोसै। नों हरनि खामानिखौ मावजोबदो, आं फुंनि खामानिखौ मावजोबसिगोन। आरो नै जोंहा गासै सुखु दुखु खोथाफोरखौ जमा जमा सावरायलायगोन ना? नोंनि जिउआव मा मा जादों, मा मा जाया, मा दं मा गैया, सुखु दुखु आंनो फोरमायदो, आंबो फोरमायनोसै। बिदिनो जोंहा मिनि खुसि थानोसै ना? सोरांस्रि, नों बे खोथाखौ बुंनायावनो आं मोनसे खोथासो गोसोखांबाय। नै सोरांस्रि, खोनासंलाय। मा? बुंदो दे। सुखु दुखु दं गैया बेफोरखौ सावरायलायदों होनखादों नालाय, बेनिखायनोसो खोन्थादों दै। आरो गाज्रि दासानलाय आरो नोंहा थाब थाबनो आंखौ गाज्रि साननाय बेमार दंथारोना? थै फाग्लि दे खोन्थादो। नैहाय सोरांस्रि, आंहा फिसालाया दहय सोरनिफ्रायबा माबा मोनसे खावनानै लाबोदोंहाय। आंबो नुवाखै, फैलाय नायहैनि। फै सोरांस्रि, आंनि रुमाव फै। हाबाब, दालाय आं मा सानबावनांगौ आरो मा होननानै बुंबावनांगौ? एसां मोजां गावनि खुगाजों रोखा रोखा बुंनानै लाबाय, सोलायबाय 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 होननानै। आरो दाना लास्टाव सोरनिफ्रायबा खावनानै लाबोदों होननाय खोथायालाय मा जालायखो? अब्ला आं बोरै फोथायनो देलाय, मा होननानै बुंबावनो आङो? साननानै मोनला आङो। बबेखौ सोलायदों बबेखौ दोनदों बेसो मिथिसिगौ आरो। बे गावनि फिसालाखौ मोजाङाव लाबोनो नागिरदों ना गाज्रियाव गारहरनो नागिरदों बियो? बिनि फिसाखौ मोजाङाव लाबोयो गाज्रियाव लाबोयो बे गावनिहाय। आं इसा फिसाखौ न'आव दोननो हानाय नङा। आंनि फिसाखौ न'आव दोनबाय थाब्ला गाज्रि जाफाथारगोन बेनि फिसाजोंहाय। खावलु खावलायाव ओरैनोबा थिग दंथारो, आंनि फिसाजोखौ फोरोंजोबगोन। आंनि फिसाखौ आं दोनहरथारमारनांसिगोन। मामा, मामा, आइ आफा आरो इसोर
आबैयालाय बहा थांदोंमोन? आबै फिसानि स्कुलाव थांदोंमोन। अ दे आइ आफा आरो इसा आथिं आखाइ सुदो, ओंखाम जानोसै। ओंखाम ओंख्रि मोनजोबखाबाय। आं दिनै जा गोथाव गोथाव संदोंना, नोंसोर गैयिनि थाखाय जाथ'वाखैमोन नोंसोरजों जमा जानो साननानै। दे फैदो। बिमा, बे जोमै बिहामजोआ जोंखौ माब्ला ओंखाम जानो लिंफेरोमोन बियो? नाथाय दिनै जोंखौ ओंखाम जानो लिंबाय बियो। आं एसे न'खरखौ परिबर्तनाव फैनाय बायदि मोनदों। फैगोन आफा, मानो फैया जानो? आं सानफ्रोमबो इसोरनियाव गाबबाय थानाया, इसोरनियाव बिबाय थानाया, इसोराखि खोनासङालासे थागोन? इसोरा जोंनि न'खरखौ खुसिनि सायाव खुसि, खुसिनि सायाव खुसि बांसिन लाबोगासिनो। जोमैया गोदोनि जोमै नंला, जोमैया सोलायबाय। आं दिनै जेबोखौनो मावनो नाङाखै आयै, गासै खामानिखौनो जोमैया मावजोबदों। बेखौनोथ' नागिरबाय थायोमोन आङो सानफ्रोमबो, बे सोलायनायखौनोथ' नेबाय थायोमोन, बे न'खराव गोजोनखौनो माब्ला फैगोन नेनानै दङमोन। मामा, आबै आबौआ आंखौ हस्टेलाव दोननो आंनि स्कुलाव थांनानै प्रिन्सिपालजों रायलायनानै फैबाय। नों आंखौ हस्टेलाव दोननो होनबाय थायोना, हस्टेलाव थाहैनोसै आङो मामा। औ बिहामजो, इसाखौ हस्टेलाव दोननायानो मोजां जासिगोन। बांद्राय उतपात जामारबाय बेबो। आं बेखौ न'आव दोनबाय थाबा मोजां जानाय नङा बायदि मोनबाय। बेनिखायनो हस्टेलावनो दोनहैनो होननानै रायलायनानै फैबाय जोङो। दे बिदिनो जाथोंसै। फैदो आइ आफा, ओंखाम जाहैदो नै।